অটোনমাস ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল চেয়ারম্যান রাজ্যনিব खरगसाब कचाम कैबिनेट मिनिस्टार गरम गोनां नारायण रुपिनि लांमा चमाबाय आं व्यक्तिगत भावे गभीर भावे समवेदना जानांगौ এবং बिनि आत्मानि सद्गति कामना खाई परिवार रबि मेम्बार्स रबि हाइकानो खा खामोनि साव प्राय 5-10 किलोमिटार हास्टेव चबा खालायनाय बरफ कमाखा तिरक तिरक आमथिखायनो दिनै बसांनाय बिथिंबो चबा खालायनाय र कमाय दङ आबोथ' ताय कोताल खायो नारायण रुपिनि खायला वो 1982 सप्तम तपसिलनि चेयारमैन 1985 যখন পইলা 6 শিডিউল ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল नंगौ आंखौबो बो चेयारमैन वो पहला चेयारमैन अंकुर आंबो 85 एडिसी मेम्बर इलेक्टेड दंगौ काजे बरफ हिसाबै अत्यंत गाहाम सज्जन व्यक्ति बुद्धिजीवी बेखौनो समानथाय नुगौ अबनता वो सैमाबाय जों हा खालामो दं।